हामबाय चिनी प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया नि ताकुक संगनो बाला हामबाय आफारो दिनै आं चिकनसा प्रेस मीट रिंमानि मेन रिजन नोंखा थांनाय सालनै रम्बै सोशल मीडिया आनी कायसा स्पीच नि चिकनसा वीडियो क्लिपिंग्स न काट खलाय जमातियारो एक्जिस्ट से खलाया नि no copy तंगमानो वायरल नखाज and definitely मो full video नाये जे अकाट जे जमातिया एक्जिस्ट खलाया नि सामानो नुगुई definitely चिनी बरफ नि बिसिंग जरा जमातिया सीने जतनो थांसा एपानो जरा जमातिया सीने रुम बिसिंगो अनेके अब हार्ट दंगना खाओ खास हाजाक कना बरो जो बाइकलाई जमातिया एक्जिस्टिंग या किंतु आंगापिल खलायनाय आनिया स्पीच अब फुल वीडियो नायने निंगथो आं मुइतु तंगो कॉकपिन त्रिपुरानी चैनल आदिनो स्पेसिफिकली कवरेज जुगो बीरचंद्र मनुनी चाखैखब कामिगो हरेंद्र रियां तिप्रामथानी खरकसा लीडर नि लीडरशिप आरो कैसा पांडांगो आ पांडावो स्पीच रिना थांदानी आं मककनो साना नायखा जे जों रियां जमातिया देबबर्मा त्रिपुरा कलय रुपिनी जों जतनो मा कैसानी अक कैसानी बसासे जों जुदा जुदा कुनो कम्युनिटी या जों दफा कैसानी बरकसे देबबर्मा बाय देबबर्मा कक फेर थांगो कमलपुरनि देबबर्मा बाय खुवाइनि देबबर्मा सदर साउथनि देबबर्मा बाय खुवाइनि देबबर्मानि कक फेरो रियां बाय देबबर्मानि फेरो जमातिया बाय रियांनि फेरो हाइफानो जों बुमा कैसानि बसासे जों चिनि ककनो रिटेन फंबो परियाय खोनावी कक सामानि बागिसे चिनि कक फेरो म ककनो बुजबना थांदानी इतिहासनि हिस्टोरीनि किछु किछु एविडेंस आं जे परिमानि आ एविडेंस नो मुइतुंनि आं आदिनो साका आं जे हिस्टोरी परीक्षा कायसा बय परीक्षा टी.एच. ल्यूइस The Hill Tracts of Chittagong and the Dwellers therein. Bo bini boyo kut Khlai siyo 1869 sepuila Riang sarnim sijago bini age kuno Riang grei. Similarly 1869 ni sekango Noatia sarnim bogre uchui bogre. अब सेम बुको टी.एच. ल्यूइस बिनी उनको बसी गए टी.एच. ल्यूइन ते कैसा पोई नुका 1872 वो से चीनी जरा जमातिया सीने लो पुइला जमातिया सरनेम सियो E.T. डाल्टन बिनी कैसे डेस्क्रिप्टिव एथनोलॉजी ऑफ बंगाल आप बोयो बो जमातिया बुफरुन चीनी सीजा मककनो बसी गई आं साना नाया जे हिस्टोरियन रक बय सिने रक जत तथ्यनो स्राय स्रायके जामाननो न सिने आंगाबो क्लेम खायनानि आनि स्पीच नि मूल वक्तव्य आबोया आनि स्पीच नि मूल स्पिरिट द मेन स्पिरिट वाज चिनी जोंजे जमातिया देबबर्मा रियां सिने रक जों बुमा कायसानि बसासे मककनो बुजगना थांतानी से ओ हिस्टोरियन रुगनी कोट फायो है आं जोंगी नहीं खाओ तांगी वायरल नखनाय जोंनो जों थामसा नि ताबुक जे मूवमेंट खालायमानि बबाग्रानि लीडरशिप मो बेलाय फातारसा रंबागि बर किरिमा सिंजां जागो मनि सकां बबाग्रानि लीडरशिप नि सकांगो कुनो पॉलिटिकल पार्टी बाय लीड खलायजागि चिन बरफ एक जागा थांगा जेमन सीपीएम वो 19टा जिदिखा हाइबो तंगो चिनी हिस्ट्री किंतु अब पार्टी बायसे चिनी बरफ थानसांगि किंतु स्टेटहुड नांनाय
जों थानसाखै जोंनि हानो जों सासन मा खालायनाय जोंनि चिफ मिनिस्टार मांनाय जोंनि पुलिस मिनिस्टार मांनाय अमहाय डेमोक्रेटिक मुभमेंट लार्ज मुभमेंट बुबाग्रानि सिगां केबो खालायनाय गैया केबो फातारसा रंबागी बेलाय गिरिमा सिंसे आई एम श्योर और फातारसा जोंनि कुनो इन्नन दंगिनो चुकली दंगिनो अमो आहिरक दिनी वायरल खालायजागी दं जों एज ए दफा जों यूनाइटेड मा दंनाय जमातियानि को गांतांगी तुबु अब अनेक बरक आं नुखा यूट्यूब रगो प्रश्न खाई अनिमेश देबरमा बुआगी बो जमातियानि बुमुं खुइसाव आबुन कारण बो दंखराने आं मावान सुकाय पॉलिटिक्स क्लाइमा नागेबो पॉलिटिक्स ऑफ फाइबो चिनी बसंनि बिसिं चिनी दफानि बिसिंगो I am more closer to the Jamatia people. आं मिया हरबो आबो वान सुबि नेखे पॉलिटिक्स ऑफ फाइ नगेंद्र जमातिया बै खूब क्लोजली सामुं खालायखाय ताबुबो चिनी थै थांजानाय बरम गोनां नगेंद्र जमातियानि बिहिक बाचै कथां दंखो यू कैन आस्क हर हाउ क्लोजली वी यूज टू वर्क शब्द कुमार जमातिया आं एक समय जखन एनसीटी खाइब्रु ही वाज द लीडर हु वाज विथ मी तारपरे गोबांमा जमातिया सिनायरं बिसिंगो आं बेलाय क्लोज ताबु बंकिम जमातिया संजय जमातिया इवन पाताल कन्या आं जखन फाइ और 2003 ओ इलेक्शन बातायो पाताल कन्या अलसो वर्कड विथ मी आं अनेक जागानो कुंसुगै खाक राखायाव ककमासाव दक्षिण प्रमोद नगर कायसा पुलिंग बुथ पाताल कन्यानि लीडरशिप बाय जों सीपीएम नो बंनि दिगिं नो मेचेनै आ पुलिंग बुथ लीड खालायमा गायज whereas that particular polling booth was the decision making in my winning in that election so senior haya tabubo धर्म खालायनाय दं बिसिंगो मोजां जमातिया पूर्ण जमातिया बिलिभार्स चार्चनि पास्टर गोबांमा बरक बायनो और नाफ्राय जमातिया गोबांमा बरक बायनो आन एसोसिएशन दं सो इट इज माय लाइकिंग टुवर्ड्स दि जमातिया सिनाय दंनि बागे आनजा लाइकिं अलमोस्ट बार बार हयतोबा स्पीच रिप्रो आबुं फायनो बाट माय इंटेंशन नट ऑफ जे कोनो आनि यूट्यूब स्पीच खनायमानो डिड आई स्पीक अगेंस्ट दि जमातिया आंखि जमातिया रंबागी कोनो हामिया कक साका नाथिं जों पॉलिटिक्स खायनाय रं जों कुनु लीडर नो कुनु इशुओ जों आबनो नासलेवै सेजावै जों कक मासा आंगुर देबरमा सीपीएम नि लीडर मंत्री ही इज अ फ्रेंड ऑफ माय फादर on many occasions I have spoken against him কিন্তু আকগ্নি অর্থ তো আবইয়া যে আং অগুর দেববর্মান বিরুদ্ধে কক সাকাম মানেই ন পার্সোনাল লাইফও অগুর দেববর্মা বাই আং মা বুলাইনাই আবইয়া দ্যাট ওয়াজ এ পলিটিক্যাল প্রটেস্ট বিনি আইডিওলজি বিনি নাহার মুংনো বিরুদ্ধ খাইছে মাস হওয়ায় आं जितेन्द्र चौधरी विरुद्ध कक्साव डाज इट मीन दैट जब तो त्रिपुरा सिनायरं विरुद्ध आं कक्साव इट्स नट लाइक दैट इशू कायसाव इशू न जुदि समर्थन खाया तो समर्थन मा बुबाग्रा बाय जों क्लोजली वार्क खायनो बुग्रुप फायका जखन एनआरसी नि इशू फायका सिटीजनशिप एमेंडमेंट बिल नि कक फायका बुबाग्रा बाय जों ते क्लोज जोंखा पॉलिटिकली बुबाग्रा की कांग्रेस खाय जों आंचलिक दल खायो But we came together for our survival, for our existence. Chini existence ni bagi CAB no जों बिरुद्ध खायना नांगौ जों गायसा प्लेटफर्म आव now we are in the same political party. आं गोबांमा YouTube channel रगो chini दफान बरगनो प्रश्न सोंमान लुगो तांनि अनिमेश देबरमा बुबाग्रानि बुमुंखौ ताखुरो आं सानान बुजुंगो बुबाग्रा कक ओंखा कक बरक बाय नों मध्य प्रदेश बुबाग्रा हिन साखाय आई एम श्योर 95-99% बरनो बुबाग्रा कगनि मीनिंग बुजिगला सो हु इज दैट बुबाग्रा बुबाग्रा प्रद्युत किशोर देबबर्मा व्हाट इज रॉन्ग इन दैट मिया बुबाग्रा मा साखा महाराज इज देयर एनीथिंग रॉन्ग इफ आई पुट योर नेम महाराज आंसर देयर इज नथिंग रॉन्ग
কারণ ওরা বুবাগ্রা বলতে বুবাগ্রা বীর বিক্রম কিশোর দেববর্মা বংমান বুবাग्রা বিক্রম দেববর্মা বংমান बुबाग्रा वीरेंद्र किशोर मन सो उमतै बेसेर रुतुक लायै जों खरकसा एटाक खालामनानै जों आं हेनो अमन थेके जों हाकसालि मा दं चिनि नाहार मुं आबोया चिनि नाहार मुंना नांनाय जों थाङै दंनानै एबं थानसानो जोंनो गथां दनि मान हरो चिनि हा गमाखा पलिटिकल राइट्स गमाखा जों एडिसि चालक दं कि दर ताम पावार दं बुझजोंनो होननाय ताङै नरग रिमाइंड जों तो आगिब साव बिफोर वी गॉट दिस पावर आगे बो जों साप्ले एडिसि बा इंडिया आबन बागी मोर पावर नि डिमांड कक फैका डायरेक्ट फंडिंग नि कक फैका इनर लाइन परमिट नि कक फैका आंगेन सिटी ख्लायानि डिमांड्स ऑटोनोमस स्टेट नि कक फैका ऑटोनोमस नो लाई थांगे आईपीएफ टिरो टिप्रालेन डिमांड फैका टिप्रालेन नि स्लाइपनो तेबु क्राक डिमांड बुबाग्रा लीडरशिप ता ग्रेटर टिप्रालेन फैका So what's wrong? एक समय आं टिप्रालेन साइनि दे सुकनो होननाय आंबो दं खरकसाय but today I am telling जों स्टेट हुड सारा चिनि साकबाय थांबाय चालक मानि स्टेट हुड मानियाखै जों कमरै थाङो and I am fully convinced तिनि ग्रेटर टिप्रालेन डिमांड सारा ग्रेटर टिप्रालेन इम्प्लिमेंटेशन सारा जों अरते दारबि दं मानि so चिनि नाहारमु ग्रेटर टिप्रालेन तो बुनानि चौबा ख्लाइनो सिनि मूल सामुंनाय जों कक चिगन नतै बनो बो सेजालै नाथिं रंग आं जुदि सेजाय दं आई मस्ट स्टप इट ते खरकसा जुदि सेजाय दं दे मस्ट स्टप इट साधारण एकटा कक न नाइदि भिडियो नाइदि व्हाट वाज माय स्पीड एवं ओ कक आहिक्लाय पिरै वानसापां थं फातारसारपां थं बा जोंनो केबेंनाय फानगोनां बर'फां थं जमातिया हदानि बरक बाय अनिमेश देबबर्मानो बरक सालरि माया because Jamatiya is part of my community. I am part of the Jamatiya community. We all are united. We are one and the same. जोंनो हाय कक सावै बार बरक डिवाइड एंड पॉलिसी थंगै जोंनो जासो बछर रूल खायगा आं I will appeal and request all my brothers and sisters and my community people चिनि 19 हदानि जत्त बरक रंना आं आपिल खालायनाय बयबाय जों बे बागजांनानि उचित एवं नरक जतन सिव माय बैकग्राउंड इज कंप्यूटर साइंस ताबुबो टाटा कंसल्टेंसी सर्विसेज विप्रो इन्फोसिस ब्रेनवेयर सॉफ्टवेयर पानासॉफ्ट कॉर्पोरेशन गोबांमा सॉफ्टवेयर इंडस्ट्रीज आनि चालायरो सिनियर पोजिशनो सामुं दांनाय गोबांमा बर एवं बो फेसबुक अकाउंट थेके आनि मो भिडियो नो एडिट ख्लाय काट ख्लाय मनो वायरल ख्लाय जाका आई एम आल्सो ट्रैकिंग एवं ट्रैक ख्लाय नुका कुनो ना कुनो शहर बेंगालुरु थेके मो आसाय खाय आं कोइनाय आबो आं हिन्ना नाया जे दिस पर्टिकुलर मैन or girl or lady has done this बुइनि चुकली बाय जुदि जों क्या बाहाय ख्लाय दंखाय we must stop it आर फेक अकाउंट दं मन जों तेबो मनो चेरि मानायनै म फेक अकाउंट बिसिंति दे ख्लाय दं का अमते रनो जों ओल्ड वीडियो अरे आनि आ बक्तव्य जुदि कोनो भूल दंखाय चाया दंखाय आफुरुनो आजराव अब एडिसि इलेक्शन नि कोनो पात्ता करिको आं आईएनपीटी यूनाइटेड पार्टी होस दंखो आं तिप्रामो थाव साहाबिया गय आबोनो हायके भाइरेल खायै तिनि दफानि बिसिङाव अरय परय जेफुनांनो नायनानै अमु चिन बागैनो हामिया जों जारा तिप्रासार जों 19 हदानि बर यूनाइटेड मतै सामुनो जों प्रोटेस्ट खायनो मोनसे जों थानसा दंगासे जों अर दारबि दंमानने बुबाग्रानि बुंनां मा खुमानि मूल रिजन का बुबाग्रानो तेबो पपुलार ख्लाय बुबाग्रानो चिनि हा कतनि बर्ग तेबो सिनन ही इज द किंग ही इज द बुबाग्रा चिनि हानि बाग्रानो मालिक बनो तेबो कतर ख्लाय बरं बिसिङो सिनिरान बागि साहि मास किन्तु आं जदि बनो प्रद्युत किशोर नि कक साकाइले प्रद्युत बाबु रखुन कक साकाइले यस नरगानो क्रिटिसाइज खालामो तंले गोबांमा बर
chini maharaj do maharaj hinjai bubagra pradut kishor hinjai pradut babu hnai ro potong bai so sengomono angsa protest klai jodi bubagran bumung pradut kishor Debbarma hinjak tingkai bini uklogo chini bubagra hinmanok khanane hoy age bubagra pradut kishor I am very careful about all this and bubagra chini leader bubagra chini thinang bono respect dinane consciously ang kono somoy pogla and people who are criticizing me rather stop abo chini nahar mungna nuchit the greater tipra sangabo achievement so ang kobok nai moje tini viral misunderstanding tongmani my intention and my speech was never aiming at any community to hurt them Jamatia Riang Debbarma Khlai European all of us we are one and the same sembuma kaisani busase mo spirit ti sen